जोंना ब्रादार गुमा फाग्ला होनब्लासो मिथिगोन बांसिन फ्राय अरिजिनेल नामाथ' फाखनसो ने बिथांनिनो बिदानि हाबा जाहैबाय हिन्जाव गोदाना अबेनिफ्राय लायदों होनदोंलाय बर' बाजार गालापारा होनो बर' बाजारनि एसे साहा आदसा ओमफ्राय नै गोथार जुलि दोनो आरोखि ओमफ्राय नै मा लागोनि जाखोना बेयावनिनो आदसा दिनै हाबा जानो बयबो रेडि ने माबायदि खुसि बैसागुआव सासे लोगो मोनबावसिगोननि बिराद खुसि बरिया आदसा औ ओमफ्राय गथ' हाबा जाजोब्बाय औ एक्ट्रिस गोजा ओमफ्राय गथ'फ्रा साबेसे जाखो नैबो सासे ओमफ्राय नैबे साथाम गुदागा जाखोलै सानै साबा खांनांगौ दे जोंना बर'नि पपुलेसना बारायनांगौ गोदोनाथ' 7 जनलाय खाङोमोननो ने गोदोनि बायदि जाला हाला गोदोनि बायदि सरखारा सासेयाव 1 लाख हरबा खागोन मारै जानांगौ जाखोलै नङा खांथारनांगौ जोंना बारायनांगौ पपुलेसना नै आङो दंफैयो चिरां बिजनि दैसामगुरियावहाय ब्रादार गुमा फाग्लानि बिदानि आरोना गुमा फाग्लाखौथ' नोंथांमोना मिथिखागौ इउटुबार गावथ' लारोंखाया बिदाखौ लाबोहोग्रोबाय आरो ने अबसे नै बेबो माबासो रस्टारसो औ मादा गोसोमखौ रस्टार खालामहैयो नंगौ मादा गोसोमखौ गोथार नोंसो ए नोंनिसो हाब सेसखासै होनब्ला ने नै औ थांगासिनो ओरैहाय नै बेबायदि खालामबाय आरो मा नाम होनदों लैथो विथ प्रिटि आदसा दा दसेनि उनावनो बेयाव जिरायगोन आरो दा हाबा होगासिनो नामा नै माने बुजायगासिनो दं हिन्जाव गोदाना गाबगासिनोसो दं दानिफ्रायनो एसे सोलों आरो मोनसे खोथा बबेखौबा जुदि नोंहा रोङाखैबा गावनि फिसायनाव सों आरो गामिनि सोरबाफोर न'आव फैदोंबा बेफोरनो खामफ्लाय दखा होनानै सोमोन्दोखौ नों गोदान आदार मिथियाबा फिसायनाव सों बेखौ मा जायो बेखौबो सोंना लाग्रो बेबायदिनो उनाव रोंलांगोन आरो इयुनाव बे खाथि खालायाव नोंसोरबायदि संसार जानाय दं बिसोर मा खालामना जायो जि दानानै जायो ना अमा फिसिना जायो ना दाउ फिसिनानै जायो बेफोरखौ नोजोर लाखिनानै नोंसोरबो लासैनो सोलोंलांनानै थाखा फैसा लानानै फेहेरनो आरजिनो नाजा बिदिजोंसो संसार जागोन हिन्जाव गोदाना हौवा गोदानजों बिदाय जाखांखाबाय आंबो कंग्रेचुलेसनसलै ब्रादार ओमफ्राय बेसेबावसो मोजां मोनलायनानै लाखो आदसा ओमफ्राय अबेनिफ्राय लाबोदों होनदोंमोनलाय बर' बाजार गालापारा औ मोजाङैनो संसार जादो बेवहाय दा गोजोनथाव खौरां ने जाबाय बरियानो हाबायाव थेंक इउ हिन्जाव गोदानखौ न'आव सोहैबाय साहानि न'आव बैयाव ओमफ्राय दा ओंखाम जाग्राफ्रा जाला जेनबाय आरो नैबेयावहाय बागाना बेनो बिसिना न'आ नै बेखौलाय दहन खेबदोरा बेनोबो लायनांगौ दं बेयावहाय जाहोजेनबाय आरो जाग्राफ्रा जाजेनबाय नै ओरैहाय संदों आरोना फुरा संनाय खावनाय ओरैहाय नै नैबे मा बुस्थु बरियानो गोमोनो माइब्रानि दां ओरै संबाय नैबे माबा ना ओरै अमा बेदर दं बिदि आरोखि आइटेमा संगासिनो दङ खोथाखौसो नायगासिनो दं नोंलाय माइब्रानि नामाब्रा मावबाय मोदोमदों औ ए थावरिखाय सानदोंमोन आं माइब्रानि थावरिखाय सानदोंमोन आं ए अमाखौरा गोथाव मोदोमदों दा मोदोमनायालाय मोदोमदों खिन्थु आं रिफाइन सानदोंमोन नोंहा सानदोंमोन बे होननायखौ मोनामसुबाय मा बुंबा जोंना आदा जोंखोलांबाय थायो दालाय आमगुरि कितना दूर है ओइ तुमैनो हिन्जाव लाबोबायद्रा नों थाङाखै हा
नायाखै ए आदसा मय थायो नों दा जों गामियाव रानुआ